हेलौ रायजोफोर गाजिरां थांबाय नैया जों खाबु दोलाव लोगो नांनानै हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ बर'निफ्राय फिन खेबसे बरायनाय जाफैबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दं दिनै आं नोंथांमोननि सेराव आमथि फुजा बे आमथि फुजाखौ दिन्थिनो आखायाव लादों नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै कैखान नांगौ लाइजुलाया कैखान बेलेगथिं माब्ला जायो मिथिया जोंनिथिं खिन्थु दिनै फुजाया आमथि फुजा मोनब्रै लाइजु दानबाय मोनब्रैयानो जागोन रखम मोनदों मोनब्रै दानबाय लाइजुलाइखौ दा लांनानै दसे थानानै जोङो फुजायाव मन्दिराव फुजा लांगोन हेलौ रायजोफोर जों दायो न'नि फुजाखौ होखांनानै जों दायो थांनायदो गामिनि मन्दिराव थैगि लांनानै थालिखौ लांसै थालि लोगोसे बायसि गाजि प्रसाद लाबाय जों नैबे मालिक हम मिनिस्टारजों ज'नो जोङो माबायाव मन्दिराव थांनोसै आरो मन्दिरा खाथियावनो बारा गोजान नङा लोगोसे जों मन्दिराव जानाय गासै माने फुजाफोरनि बे नेमखान्थिफोरखौ जों दिन्थिनांगोन थालिखौ फिथा गुन्दै बानायबाय दिनैया फिथा गुन्दै बानायबाय थानानै दायो दसे जागोन जोङो मिथिबाय दिनैया नैखौ दा मन्दिराव होग्रोगोन नै फिथा गुन्दैखौ नादो न' नादो ओइथिना एसे नादो न' दै मानसियाव थेवबो आमथि फुजाखौ फालिदो खिन्थु भगबाननि अननायाव दैया रानजोब्बाय फुरा मन्दिराव कमप्लिट दै जाजोबदोंमोन दा रानजोब्बाय जों दा रायजोफ्रा गासैबो ज' जानानै जों बरियासे नैबे आमथि फुजानि फालिफोरखौ जों फिथा गुन्दै माइरं गुन्दै नाजों लानानै दा जों दा बेखौ मन्दिराव होगोन न' दुखुथियाबाबो होदो आरो जों थिगैनो दैबो लोमदोंना गुरु मेथाइ गुदुं खालामना होदो बरियासे इयावनो बेखौ बाय खांखांनानै गाइखेर होनोखा इयावनो खांनानै थारमाने गाइखेर होबावो न' नैबे थारमाने गाइखेर मोनसे बरियासोनिया रायजो राजानि गासैबो जिरायगासिनो दं दैया खामानि मावगासिनो दं खालि जिराय जिरगासिनो दं थालिखौ जिरजोबनानै गासैबो नैबे थालि गोजा दा दसे उनाव बे माइरं गुन्दैखौ होगोन बे माइरं गुन्दैखौ बेहाय मिक्स खालामना होगोन नै आथिं थाइजौ लांबाय आरो आनारसबो आमथि फुजानि न' मन्दिराव जजोबना दं गासैबो मन्दिराव बरियासे जिरायजोबना दं दा दसे समनि उनाव आरोबाव फैबावगोन मास्टार मोजां ना खबरा दे फुरा रायजोफ्रा होफैजोबनाय बा खामा जाबायनाय माइरं गुन्दै
नैबे दना दा बेखौ बे दनायाव एसे एसे राननानै होगोन बिथिं नैया बुटखौ सोमना दोनदों बिथिं जोंना पुजारिफोरा मन्दिरनि पुजारिफोरा गासै माने फिथाइ सामथाइ जानायनि भगबान होनाय आरो न' बेखौ नैया बुटआ बेयाव सोमना दोनदों गासैबो नैया बिथाङा दौरि दिनैनिफ्राय बारग'सिगोन न' दिनैनिफ्राय जि माने बारग'सिगोन आरो आं दिनैनिफ्राय बारग'सिगोन माने जोंनि दौरिनिफ्राय आरो बोसोरै जों बदलायो बेनिखायनो आंनिया दिनै खारगौ आरो सानथामसो थानानै फैनानै चार्जखौ बेलेग होसिगोन आरो माने बेलेगनो होनानै आं बिदाय माने 2 बोसोरनिफ्राय जोब्बाय आरो बिदाय बलन्टे थैनाय बिदाय नङा माने दौरिया बिदाय जाबाय आरो दौरिया बिदाय जाबाय जोंनि मेन मन्दिरा जों गासैबो बेहायनो जोंनि जि माने फुजा पाथाल बे फुजा पाथाल गासैबो जों बेहायनो होयो जोंनि मेन फुजाया नैबेयावनो मेन जिथु मन्दिरनि मुर्ति बे मेन मन्दिरनि मुर्ति बेवहायनो जों प्रत्येक शिब फुजायावनो जा नोंथांमोननो खिथिखांबाय आं शिब फुजाखौबो आमथि फुजाखौ आगोल खिथिदो नै दा दिनैबाव नै आमथि फुजा बे आमथि फुजायाव जोङो गामिनि मन्दिराव गासै रायजो राजाफोरा आं दहाय खिथिबोनाय बायदि माइरं गुन्दै माने थालिर लोगोसे आनारस फिथाइ सामथाइ गासैखौबो मिक्स खालामनानै गासैबो रायजो राजाफोरा माने बेहायनो जोंनि बे आमथिसुवा होनाय फुजाखौ बे गामियावनो होनाय जायो गुबुन गुबुन गामियाव माबायदि जों मिन्थिया खिन्थु जोंनि गामियाव माने आमथि फुजायाव माने बेबायदि थानाव बे जोंनि मन्दिर बे मन्दिराव जों माने फुजाखौ होनानै गासैबो माने भग प्रसाद माने जानाय जायो आरो गाइखेरनि मोनसेयाव सेबे बेहाय माने जि माने भग बेखौ भगानो बुङो नङा होमबा 22 थाना इया खैथा इयो 22 जरा नैबे जिथु दना दं बे दनाखौ जों माने भगबाननो माने गपाल भगनो जोङो 22 जरा होनाय जायो न' 22 बेखौ जरा 22 जरा नांगोन माने बे भगखौ जि जों माने नैबे दनाया जोंनिया एसे गिदिर जादों खिन्थु जों जिथु नियम बे नियम मथेबा जों बेहाय माने 22 जरा होनांगोन आरो 2 जरा लाबोगासिनो दोङो जों बे 2 जरा होननानै माने बेहाय 22 जरा खालामनांगोन 22 जरा खालामबा माने नियमा सम्पुर्ण जायो आरो नङा होमबा नियमा सम्पुर्ण जायो 22 जरा साना लायबाय नैया साहा लोंलायनोसै बयबो रायजोफोरजों गासैबो साहा लोंलायनोसै बयबो
दौरि सालायनायनि दिन दौरि सालायनाय दिनाव दिनै दौरिया दहाय बुंखाबाय दा दौरिया फैयै फैयै माने आंनियाव फैबाय सानैयावनो फैबाय न'आव बेनिफ्राय जों दौरि जासिगोन दै साबानासिगोन दायो गरलि गोदान सालायदो आमथि फुजायाव बोरमा सोरबा बोरमा खैनाय बा रायजोनि बोरमा दानथारनाय जायो बेनिखायनो बोरमा गलिनि दा होगासिनो दं एसेबां माने गलि जायफ्रा खैना दोननाय दंमोन बे आगोलनि नेमखान्थि बे नेमखान्थिखौ माने बेहाय मानिगासिनो दं फालिगासिनो दं बे नेमखान्थि मथैनो माने मन्दिराव जि माने आमथि फुजा बे आमथि फुजायाव माने होनाय जायो आरो सालायबाय थादों नोंथांमोना नुगासिनो दं दा दसे समनि उनाव बोलि प्रथा जोबखांनाय उनाव दायो माने मा जागोन जों फिथा गुन्दै बानायदोंमोन थालिर थाइजौ बा माइरं गुन्दै बेफोरखौ गासैखौबो जों दा रायजोफोरनो माने रानना होगोन आरो लोगोसे रानखांनायनि उनावनो गासैखौबो जाखांजोबनायनि उनाव प्रसादफोर जाखांजोबखांनायनि उनाव दिनैनि बे फुजाया जोबनाय जागोन दुगैला जाबाय दौरि जाबाय दिनैनिफ्राय दौरिया सालायबाय दिनैनिफ्राय सानै पाल्ला गोलैबाय दौरिया गासैबो रायजो राजा लोगो लानानै लोगोसे फुजाखौ होनानै दिनै दौरि सालायनाय जि नेमखान्थि बे नेमखान्थिखौ सालायनानै दौरिखौ सालायबाय आरो लोगोसे दौरिया दिनै माने गामिनि बे मन्दिराव दिनैनिफ्राय सानै पाल्ला गोलैबाय 1 बोसोरनि थाखाय फुजाया जोब्बाय जों जानो हमबायनो नैबे दहाय बानायनाया माइरंजों थालिरजों बानायनाया जों दा जानो हमबाय फुजाया जोब्बाय बोलि जोब्बाय गासै फुजा नेमखान्थिफोरा जोबजोब्बाय दौरि सारनाय मानाय जोबजोब्बाय जों दा नैया भग जालायनोसै नैया गाज्रि फिथा गुन्दै हाजावनो गासैबो जगासिनो दं लाइन गासैबो Ayah kusiar ada, ayah ni ya flux lah, bain macam kita lah, bain mah, kita lah sebai, ramai orang sindang ni ya, tak boleh, oh boleh na, आखिर में कहीं आमती है boleh, गासैबो ni बेहाय आइजोफोरा मोखां खिनानै जों गासैबो गाज्रि जागासिनो दं नै रानगासिनो दं फिथा गुन्दै नै सिख्लाखानो नै जगासिनो दं बिसोरो सियार मोनाखै जों लाजिनानै माने मानसिफोरा मोखांखौ एथेनाय जादों किसुमानफ्रा ओमफ्राय फिथा गुन्दै रानखांबाय नैया रानबायना नैया बयबो लाइन दंजोबो नैया नैथि मोनफैदों ना मोनफैया ओइलाय फिथा गुन्दै बयबो माला फिथा गुन्दै लादो
नैया आइजोफ्रा लाइन लाइन जजना दं गासैबो मा बानायदों फिथाखौ फिथा गुन्दैखौ लांना मा बानायगोन थालिर फिथा बानायगोन थालिर बिलाइयाव थालिर बिलाइ बानायो आदसा गोरान गोरान बानायगोन थाव सङो दे दायो न' थांबा बयनावबो फिथा थालिरनि फिथा मोनजाजोबगोन नोंथांमोना नुगासिनो दं आं दहायनिफ्राय बुंगासिनो दं जे आमथि फुजायाव गामिनि गासै रायजो राजाफ्रा बेहाय माने दा लाइन लाइन फाथिनानै गाज्रि जाखाजागासिनो दं जेसेबांखिनि मानसि नोंथांमोना नुगासिनो दं जोंनि मोनसे थाननि बे थानाव गासैबो दा फिथा गुन्दैयानो जा गाजियानो जा जिखिनि माने जाय माने मन्दिराव माने फुजा होदोंमोन गासैबो फोजोबना दिनै माने जोंनि जोबथा जाबाय गामला बिहुरलायबाय हयथ' जोबलायबाय फिथा गुन्दैया नोंथांमोना नुगासिनो दं सेंग्राफ्राबो जाय फैगासिनो दं नोंथांमोना नुगासिनो दं नैया गामिनि आमथि फुजा बे आमथि फुजाखौ माने गामियाव लैहोर माने मोजाङै गाजा गोमजायै फालिनाय जायो प्रत्येक बोसोरावनो जोङो माने बे माने मन्दिराव जोङो आमथि फुजाखौ फालिनाय जायो